लंपेन्टखौ बेयावनो नायखाबाय नै बिसमुरि बाजारावहाय बेखौ जायाबानो टाउनाव फैदों बायदि मोनखायो आरो बोरथो आयु आङो दिनै मा होनोमोनलाय थाब सिखाराखै आङो दिनै मोनायाव So hello guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनै जोङो नै थांनो ओंखारदों बहाय थांनो नागिरदों बेखौनो बुंखाला बिसमुरियाव थांगोरगोनब्रा बिसमुरियाव थांगोन नै एकदम मा नांगौ होनदों लंपेन्ट गस्ला जुथा नांबावोसो फैसा गैया आंनाव एकदम माबा होनोमोनलाय गस्ला बिगासिनो आरोना गथ'फोराहाय क्रिसमासनि नामाव बिसोरो ओमफ्राय बिसोर क्रिसमास फैगौ नालाय ओमफ्राय क्रिसमासाव जोंनो जेबो जाहोनाय नङा बिसोरो ना सोरां ओमफ्राय दायोहाय नायलांबाय थादो आरोना गाइस मा मा बायनानै होयो आङो बा मा मा लायो बिसोरो ओमफ्रायनो नायलांबाय थादो आरोना बाजेटनि बाहार जाबाथ' जेबो मोननाय नङा बिसोर स' दायो थांसै दान्थ्रासो दाबो माबायाखै फैयाखै ओमफ्राय जों एकदम रेडिखा आरोना साब्रैबो ओमफ्राय बिसोरनि बिमा थांफागोन ओमफ्राय बिसोरना बिमायाथ' माइसो हागासिनो ओमफ्राय बिसोरनि बिमाया थांफागोन आरो माने आं लिंनो आरो हारसिं जायो नालाय स' नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअखौ स' ओंखारबाय गाइस दायो जोङो नै जा सानैजोंल' उनाव आरो ओमफ्राय बिसोरो सिगाङाव जेबो गाखोनो हाया होनो बिसोरा ओमफ्राय आब'आ फैबाय फैबाय बेहाबो दायो गुफुंजोबथारनाय हनै Let's go लामाया बरिया जाबायना साराय सारिस'ल'नो एखेखाना मोना जाबाय साराय सारिस' बुंदोंमोन आइया मोनोनो सारिस' दे दुङा सुवा हरलाय लंपेन्टखौ बेयावनो नायखाबाय नै बिसमुरि बाजारावहाय ओमफ्राय दामानो मिलिया सासे मोनबावासै कालारा खसायनाय नै दायो बिसोरनि लंपेन्टल' बायबाय आरो बिसमुरियाव ओमफ्राय जा रागा जोंलायनाय जाखाया आरो उन्दैफोरना एगजाम दंलायनो मास्टारफ्राबो देर हरखायाखैमोन जाहैदों ओमफ्राय दिनैहाय ओमफ्राय दायोहाय बिसोरखौ एगजाम होनानै डाइरेक्ट टाउनाव थांसिगोन आरो एगजामखौ होगोरसै बिसोरखौ दसे माबायाव थांबाय बिसोरा नुहुरालै क्लास रुमाव फरिखा हैग्राफ्रा बे मास्टारा रानगासिनो रानबाय सार राजु लादों सिक्सना जादों दां बेलाय बे नङा बे सार राजु नङा नंगौ सिक्सना जायाखैनो क्लाससो लादों जायाखै दां सोरनाबा रानसिगोन नोंना एगजाम हैगौ मानि नै जोंहा मालाय जानायखौ नानि एगजाम फैलायबावसै जोंहा खुमागासिनो थाखुमालायबावबाय नै ओमफ्राय खिथाहरदा मास्टारनो नै साराथ' आंनि भिडिअ नायखायो नानिया जाखुमागासिनोसो आयौ आयौनि मबाइला गोलैसैमोन जाबाय 2000 years later 1 घन्टानि बारबाय नै दाबो फैया बालाजोब्बाय दाबो लिरखांबोआ नै दान्थ्रासानबो बैयावसो थाहैबावबाय गैला जोंहा हालोदानो नानिया गैला जाला जाफिदा दहायो जोमग्रा लाबोदोंमोन आरोना नैबे आंसो फाग्लि फिसा फिसाखौसो लाबोबाय आं उनावहाय बे आइनि ना आं बहायबा थांबा जोमलांनो हागोन ना फार्स्टआव आं जोमग्रोगोन उन्दैनिखौ आइनो गिफ्ट लाबोदों आरो आङो ना उन्दैफोरनोबो होनोसै नालाय बेखायनो बिमानोबो होनोसै होननानै गांसे कालारखौ फसायनाय नङा होनदों बेयो है जायोलै बेना बुरि मानसि बेनाबो गुवारब्रायलाय एखेब्रा नैबेना आबलायमोनना आफुनसिनाबो नैबेबायदिनो नोंनि बायदिनो ना आफुनसिनाबो नोंनि बायदिनो एसे हरसिन आंनिखौलाय सोलाय जोंना आइजों आंजों समानसो नोंना आगरा गिदिर एसे देरसिनबाव ना नोंसोर थननानैसो जोमखागोन आं बेखौ फुवारनानै जोङो माने आं आगर फिसा फिसाखौ लादों आरो नै ओमफ्राय नैबे आबलायमोनना एसे गिदिर बे आइना गिदिरसिन बोरो आयौ आयौ नै
2 घन्टा जाबाय नोंसोरो मिथिबाय दाबो खामानि गैया सेंग्रा मानसियानो आयु ओमफ्राय नै सिगां लांगोरबाय माखासेफ्रा ज' जाखालालै नेनो उन्दैफोरखौ बरिया गोथाव बिस्रा जल'फिसो जादों नै जानो गालागाथा जाथारदों जेबो थाल गैया गालागाथा जालायनाय जागासिनो जेबो थाल गैयामोन भिडिअ'आनो माबाजों बेजों टेपाजों बेखौ जायाबानो टाउनाव फैदों बायदि मोनखायो आरो ओमफ्राय पुस्काबो रावबो गैया आं हारसिंल' गारिया ग्लास मारिथेदों आरो बिसोरो ओमफ्राय मिनिहरगासिनो र' आहा हां थोनो थोनो जाबाय गरम जादों जाला टिभियावनो टिभियाव जाला माने जानाया जाम्बासो बोरथो मा लायदों गोजौआवलाय नायगासिनो मालाय गस्ला गोजौआव गस्ला दं आरो ओंखायनो मेथाइसो दां थुदो होनबालाय हौ थांबाय ओइलाय गोजौआव थांबाय दादा मोनहा थुदो नै सोरांनि थाखाय आं आयौ रावबो हावाय बाहाय थाबाय बेखौ फसायदों आरो ओमफ्राय गाहा नै एकदम नायगासिनोथार आंनि मानसिनो हिटखा हो जुथाया बैयाव नानिनो हामनायबा लाजाबाखाबाय ड्रेस मोनैनि रागा जोंखादोंना नानि आयु फ्रुटिखौ लोंदो बाल फ्रुटिखौ लोंदो आयु गस्ला मोनाखै नालाय सासे गस्ला नायफैदोंमोन नै जुथाबो मोनबावाखै नावलाय सोरां मामा लाबोलाजोबदो नै खिथाहरखादोंदां नोङो मामा लाबोजोबनाय सुर गारिया मैलाजोबसै जों दहाय लाबोदों खाथेनानै दोनदो सोरांना मानसिखो जाया मेथाइफ्रानो नै बे सनामना सान लाबोदोंमोन आं हामनाय नङा दां खालमासिना खालमासि गोदान बायलायगोन ना नानि बा ओरै नावलाय ओरैजाय रागा जोंबायमोन नै बिदिबा गोजाननिफ्राय नुहुरा नै बेना गस्लाया बेहाबो गांसेल' लाइटआ जोंलायथारबायना माबायाव एकदम लाइटआव बेयो जोङा ओमफ्राय रियेलावहाय बिराद जोङो नै बेयाव जोङाखै दै खोमसियावसो जोंगोन बेना मेलाफ्राव आंना जेबो गैया नै आंना मा दं आं जेबो लाबोआखै मेथाइ जोबसै नै जोंना बेखौ आइनो ओमफ्राय गैला सनानि लाबोफाबाय नै ट्रिखौ लाबोदों स' लोगोफोर दायो जों न'आव सफैबाय आरो ना ओमफ्राय दायो आइयाबो न'आव सफैबाय आइयाहाय हाबायाव थांदोंमोन ओमफ्राय दायोहाय आङो
आइनो गिफ्टखौ एसे आरो आइया मिथिया आइनो बायखुमादोंसो आं नालाय ओमफ्राय दे आं आइनो एसे आयै गाज्रि लायगोन आं नायनो जोमग्राया जोमग्राया आंना होनदां नायनोबा मानो अनलाइन जानो बैलाय नायदोब्रा दासो हाबा जाना फैदों मा मा मोनजाबोखो दा बुंसै लाब्रा थाइबें एवनाय बाव बाव बावसो होनखायो बेना बाव बाव जोमदोब्रा माथो गब्लं गब्लं बिदिनोखाब्रा गब्लं गब्लं मडेलालाय माथोखौलाय बा गिदिंलायदोब्रा खनसे आयौ लावद्रायबाय ना बाथिया मोजां मोनाखै मोजां फसायाखै फसायबाय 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 नै दै नोंसो लाबोखादों बेखौ पसन नोंसो लाबोखादां ए आंसो इसो नङादां नोंगौब्रा नोंसो जेबों नोंगौब्रा नोंगौब्रा आंनियालाय बिसिनायाव दंमोन आङो सनाफोर थगायनानै लाफिनोबा जोमफिनोबा बेखौ आं खोन्थाफिनगोन मबाइलाव आइदै नोंसो लाबोखादोंब्रा आङो नोंहा जाफ्लागुलायो बे नांगौमोन होननानै मैयाहाय फैसा बिबा हरलाया ओमफ्राय नोंहाबो एसे खामायनो रोंबाय लाजिया उन्दै समाव आं दौबाय दाथ' बिमानो उल्था दौफिननांगोन ना दानथ्रासाबो लाबोबाय बेलाय आंनाव नै आंना आगरा फिसा नोंना गिदिर बिमानालाय बिमा गिदिरखा नालाय गिदिरखौ होखानांगोन ना कालारा बेबो मोजांब्रा ना स' गाइस दायो बिमाया फसायबाय आरो ना ओमफ्राय दायो बिमा फसायबाय आरो माथो दंबावो ना बिमाया खुसिबानो जोंबो खुसि ओमफ्राय माने जेनेबा फैसायाथ' थांलाय फैलाय फैसायाथ' मानसिनि आखायाव थाबाय थाया खिन्थु जुदि नोङो माबा मोनसे बायनानै लायोब्ला बेखौ जोमबाथाय बिमाया आंखौ गोसोखांसिगोन आरो देनां हाबा जाहैबाथाय बिदि माने आं होनाय जोमग्राखौ जोमबाथाय बिमाया आंखौ गोसोखांसिगोन आरो देनांहाय बेखायनो ओमफ्राय स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोमोन ना गथ'फोराहाय गाननानै फट' खेबजानो थिनदोंमोन आं खिन्थु मोनाबाय नालाय ओमफ्राय नोंसोरनो मालाबा खिन्थागोन आरो ना जुदि बिसोरो गानोब्ला नोंसोरो माने बे लंपेन्टखौथ' दायो सिनायखायो कालार ब्लेक माबा माबि लाबोजोब्बाय बिसोरो ओमफ्राय बेनिफ्राय गस्लाया शार्ट लाबोजोब्बाय ओमफ्राय दादानिखौथ' आं खिन्थाखाबाय नोंसोरनो आजानिखौबो सासेनिखौबो नुखाबाय नोंसोर ओमफ्राय बेनोसै आरोना स' थेंक इउ गाइस भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाब लोंसिन बाय बाय